रायजो राजा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 राङावनो नोंथांमोना लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो हागोन। सेथि बान्थायाव दं टाटा आल्ट्रा बास्ट, नैथि बान्थायाव दं महिन्द्र स्कर्पिय' क्लासिक, थामथि बान्थायाव दं मारुति सुजुकी आर्टिका, ब्रैथि मासियाव दं महिन्द्र बलेर', बाथि बान्थायाव दं टाटा पान्च, द'थि बान्थायाव दं मारुति सुजुकी, स्निथि बान्थायाव दं महिन्द्र बलेर' पिकआप, दाइनथि बान्थायाव दं महिन्द्र XUV 3XO, गुथि बान्थायाव दं यामाहा FZS, जिसेथि बान्थायाव दं TVS एन्ड्रक स्कुटि आरो बुक प्राइस हिसाबै नोंथांमोना मोननो हाबावगोन। सेथि बान्थायाव दं मारुति सुजुकी एल्ट' K10, नैथि बान्थायाव दं इ-रिक्शा, थामथि बान्था रेफ्रिजारेटर 180 लिटार, ब्रैथि बान्था LED TV 420 इन्च, बाथि बान्थायाव दं DJ बक्स। नोंथांमोना मोनसे बुक कुपन लायोब्ला गांसे कुपन फ्रियाव मोनलांनो हागोन। जोहोलाव दैमालु क्लाब इनरिचमेन्ट कमिटिनि लाकी गिफ्ट कुपन ड्र'आ 6 एप्रिलाव जानो गोनांमोन, नाथाय बिसायख'थिनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। दायो बोहैथि दाननि 28 खालार एबा साननैसोनि गेजेरावनो कारिगावनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। बेखायनो नोंथांमोनखौ गोबाव खालामाजासे 6900079427 एबा 7086922954 8724963036 नम्बराव सुलाद लानो थाखाय खावलायनाय जाबाय।